खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी IPWO बे आफादा एबा बे आफादखौ सोर सामलायो बे आफादाव सोर दैदेनगिरि दङ बे IPWO बे आफादनि गुबै थांखिया मा आरो माब्ला जोनोम जादोंमोन आरो सोरनि बिथोनाव आरो सोरनि थुलुंगायाव बे IPWO आफादा आथिखालनि BTC नि डिप्युटी चीफ आरो MLA रिहन दैमारी बिथांनो फिन आरोबाव बिबान होबावनांगौनि दाबि दैखांहरदों ब्रिटिशनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी बिथांनिसिम आरो बे IPWO मुंनि जा आफाद बे आफादनि बेबायदि दाबि दैखांनायखौ बे समाव रिहन दैमारी बिथाङा नेवसिगारदों सोर IPWO आं बेफोरखौ एबा बे आफादखौ खोनाफेराखै नुफेराखै आरो बेनि थांखिया मा बे आफादाव मा थांखि सोर दं आरो मा थांखि बे आफादा माब्ला जोनोम जादोंमोन होननानै सोंथि खालामदों BTC नि डिप्युटी चीफ रिहन दैमारी आरो उदालगुरि विधानसभा बियाबनि MLA रिहन दैमारी बिथाङा जेराव रिहन दैमारी बिथाङा फोरमायदों बेफोरबायदि जुदि मायबा मोनसे संगठन मायबा मोनसे आफादफ्रा बेफोरबायदि जुदि बिबान दाबियोब्ला अब्लानिया आंखौसो मुं सुनाय जागोन थुलुंगा होदों होननानै बे समाव बुंनाय जागोन बेखायनो आंनि थाखाय रावबो बिबाननि थाखाय दाबि दैखांनाङा होननानै बाथ्रा फोरमायदों जेराव आं खोनाफेराखै दासो खोनाफेरदों बे IPWO बेफोरबायदि आफादखौ होननानै फोरमायदों आं सासेबो बेयाव सोर दङ बेखौबो सिनाया होनना बुंदों आरो बेफोरबायदि दाबि दैखांनाङा होननानै नेवसिगारदों IPWO बे आफादनि बेफोरबायदि जा खौरां बिजोंनि गेजेरजों खौरां बिबुंसारनि गेजेरजों बेबायदि हाग्रामा महिलारी बिथांनिसिम बे समाव रिहन दैमारी बिथांनो फिन आरोबाव बिबान होबावनांगौ होननानै दाबि खालामनाय जा दाबि दैखांनाय बेखौ ओंथि गैयै बाथ्रा बुंदों रिहन दैमारी बिथाङा आरो बेयाव जा खौरां बिबुंसार फोसावनाय बायदिब्ला सुसिन्द्र बसुमतारी आफादगिरिया सुसिन्द्र बसुमतारी होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों आरो लोगोसे गाहाय नेहाथारि बेयाव जानबुं नंबो होफाखानायखौ नुनो मोननाय जादों दानिया फैदो बिदिब्ला बे गोदानै जोनोम जानाय IPWO आफादनि जा रिहन दैमारीनि थाखाय बिबान जाबसिनना होबावनांगौनि दाबि दैखांदों बेखौ लानानै माबायदि नेवसिगारदों बेखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि IPWO बे संगठनखौ आंथ' दासो खोनादों दाख्लै सासे आंनि लोगोआ दिन्थिदोंमोन बेबायदि बुंदों होननानै आरो माला जन्म जानाय बहानि बिथांमोना जों रावबो मिथिया निस्सय नोंथांमोनाबो मिथिया आं खोनाफेराखै आरो आंथ' बेक्तिगत भाबे आंनो बिबान होबावनांगौ होननानै आं रावखौबो खावलायाखै आंनि थाखाय बुंनांगौ होननानै आरो बुंनायबो नङा आङो जोंहा आफाद जोङो पार्टिनि जाय आफादगिरि आथिखालनि जाहा BTC नि चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा जि मोजां हिदान्त लायो आं बेखौनो नाजावना लागोन आरो आं खावलायगोन आंनि थाखाय रावबो बिदि बिबान होनांगौ होननानै बुङाब्ला मोजां कारण बेखौ जुदि बुङोब्ला हयथ' आंखौ सानगोन बे गाव सोरखौबा थिनदों नामा ओरैबायदि सानगोन आरो माने आं दिनैसिम खुनु दल संगठन बा बेक्तिखौ आं बिदि आंनि थाखाय बिबान बिनो थाखाय आं थोनाखै आरो बुंनायबो नङा आरो बियाबा मोजां आरो आंनि थाखाय दा आं सानदों बे IPW बिथांमोनखौ आंथ' सिनाय मोनखाया आं सानदों बिथांमोननि टेलिफन नाम्बारबो दङ होनना बुंदों आं कन्टेक्ट खालामनो नाजागोन बिथांमोना मा थांखि दं सोर बिथांमोना माला दानाय संगठनखौ मा जाहोन दं बिबान बिनायनि ना माबा मोनसे षड़यन्त्र दं बे गासैखौबो निस्सय इनकुवारि खालामनायनि प्रयजन दं आरो प्रयजन जायोबाथ' आयेननिबो सहाय लानांगोन नङा होमबा आंखौ बिथांमोना बदनाम खालामनो नागिरदोंबो जानो हागौ ना दा बेखायनो आं नायनो मा जायो